फट' केमेरा हरनाङा नङाबा बिराद गिदिर मायो हामा जाम्बि हामा नोंखौ जोङो माबानोसो नागिरदों दायो बेयाव बयखौबो गोजोननाय लाहरबाय अनजायगा लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो नैबे मोनसे सावगारि एबा बे भिडिअखौ लाबोदों बे भिडिअ एबा सावगारिया मोनसे दुखुनांथाव एबा लाजिथावबो जोंनि बर' आइजो सासे मोनसे सिनाय मोनै सासे मानसिनि न'खराव एबा सासे आदिबासि न'खराव जाय बिथांजोआ जेरै बे आनिथानि थाफैनायाव बे गामिनि माखासे बर' सुबुंफ्रा बे आनिथानि थाफैनाय सासे बर' आइजोखौ नुनानै बिसोरखौ दुब्लि गेजेराव ज' खालामनानै बिसोरो बेनाव सोंदों आरो बे आइजोआ बबेनि बे गासैबो बे सोंनाय फिननायखौ नोंथांमोना फारि फारि नुलांगोन अनजायगा लोगोफोर आं बिनि सोमोन्दै एसे मिथिनो लुबैदों इसोरा जों गासै मानसि हारिखौ सोरजिदों नाथाय बे सोरजिनाय गेजेराव गोबां मानसिफोरनि जिबनाव दुखु गाबनाय देरहानाय जेननाय आरो गोबांथार मानसिनि जिबनाव खैफोद आरो बायदिसिना आनजादफोर जायो बिनि गेजेराव सोरबाबा बिदिनो गावनि जिउआव देरहानाय एबा जेननायनि गेजेरजों सोरबा बेबायदिनो खायसे देरहानायाव गोजोननाय फैयो खायसे जेननायाव बेबायदिनो गावनि जिउआव हमथास हायैयाव गोबां माखासे मानसिफ्रा गावखौ हगारसारनानै फाग्ला आरो फाग्लिफोरबो जायो खायसे उन्दुनाय गैलिया खायसे जानाय गैलिया खायसे बेबायदिनो गावखौ गोसोबायदि जिउफोराव हगारसारनानै बेबायदिनो आनिथानि गाव बहा थांदों एबा बबे जायगायाव मा जाहैदों बेखौ मिथिया गोजान गोजान जायगायाव जेरै सोरबाबा दाहोना थाहैदों सोरबा गोजान जायगायाव लेबार मावहैदों सोरबा रुवाथि थाहैदों आरो सोरजोंबा बेबायदिनो बायदिसिना जाथावै जाथायफोरबो इनायफोरबो जानायाव गोबां बिदिनो जिउ दावहायाव सौसिख'नो हायैयाव गोबां रांखावरिनि जेंनाफोरजों होसिनजानायफ्राव जानांगौ गोजान जायगाफ्राव खारनानै थाहैनायफ्राव एबा खामानि मावनो थांनायफ्राव गोबां माखासे आइजोफ्रा बेबायदिनो गुबुन मानसि एबा सिनाय मोनै मानसिफोरनि बिथांमोना शिकार जानांदों बिसोरनि गुबुन मानसिफोरनि आखायाव शिकारिफोरनि आखायाव बिसोरो गाव गावनि मोदोमानो जेरै जाय मैनि मोदोमा मैहुरनि सुथुर मैहुर खालामग्राफोरनि सुथुर बिदिनो गोजान जायगाफ्राव जायफ्रा थाहैदों गाव गावनि मोदोमानो मोनसे सुथ्रु दिनै बेबायदिनो जानो हागौ जेननाय आरो देरहानायनि गेजेरजों बे आइजोआबो खायसे मानसिफ्रा बुंनो मोनदों बे मानसि फाग्लि खायसेया बुंदों बे मानसिया फाग्लिब्ला मानि थाखाय बे गावनि थं एड्रेसखौबो बे मोजां बुंनो हायो अनजायगा लोगोफोर जाय सिनाय मोनै सासे आइजोआ मोनसे गुबुन हारि एबा आदिबासि न'खराव बियो फैदोंमोन जानो हागौ बियो बे न'खराव सोरजोंबा थोनज जादों एबा बियो गावनि आनिथानि थाबायनानै गोदाव सोराव जानानै बे न'खराव थाफैदोंमोन एबा बायनि सोरबा बर' आइजोखौ नुनानै गामिनि माखासे बर' सुबुंफ्रा बेखौ नुनानै हमबाय आरो सोंबाय आरो बे मोनसे फोथार एबा दुब्लि गेजेराव बेखौ सोंदों नों बबेनि नाथाय बिनि माखासे एक्टिंफ्रा एबा बिनि बुंनाय बाथ्राफ्रा माखासे फाग्लि टाइपनि एबा माखासे बिनि बुंनाय बाथ्राफ्रा गद गैयै बायदि नाथाय बिनि बुंनाय माखासे बाथ्राफ्रा बियो गावखौ गहफोरनि होननानै बुंना लादों बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे जोंनि अनजाग्रा बे बर' आइजो आनिथानि जानाया बेल' नङा गोबां दाब दाब जायगा बिदिनो जोंनि बर' आइजोफ्रा आनिथानि जाना दं जायफोरखौ मोनफ्लांबाय बेखौसो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों एबा जोङो टिभिफोरनि गेजेरजों पेपारफोरनि गेजेरजों मोननो हाबाय नाथाय गोमाना थानायफोर गोबां न'खराव बेबायदिनो दं बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना सोरबा बेबायदि आनिथानि जाना मोनदोंब्ला बेखौ नोंसोरो रायाजासेनो बुङाजासेनो बेखौ मोजाङै गावनि जायगायावनो बै थङाव मिथिनानै मोजाङै मोजां दोनै आरो इसोरनि मुङै बिथांमोनखौ मोजाङै बिनानै आर'ज खालामनानै हर बेनो आंनि गुरै खावलायनाय फै नोंथांमोना फारि फारि बिथांमोननि बे सोंनाय फिननायखौ मिथिगोन बे बबेनि नोंथांमोना बे सुंद' बे सासे आइजोआ बेबायदिनो गावनि बे बुंनाय बाथ्राफोरजों गावखौ फाग्लि एबा सोरबा बेखौ मोजांबो बुंदों बेखायनो जों बेखौ थंखौ मिथिनानै जों बिनि थाखाय आर'ज लाफानि आरो बिनि थाखाय जों बे जायगायाव बेखौ दोनैनो फैदो जों बेखौ फारि फारि नायलांदो गोजोन मादैमोना सोंगासिनो दं नै नैथिं गामिनि मानसिफ्रा नायनो फैदों आरोना रायजोफ्रा नै माने नैबे आदिबासिनि न'खर बेहाय दंफैयोमोन दा नोंथांमोना सोरबाफोर सिनायोबा नोंथांमोननि न'खरनि मानसिब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय जों गामियाव दंफैयो दा माजबादाव
नानि बहानि नोङो मोजां खिथायाखै गफुरनि ना मा गामि दहाय मा दिखा जुलि सोनोमोन फट' केमेरा हरनाङा नङाबा आङो बिराद गिदिर मायो हामा जाम्बि हामा नोंखौ जोङो माबानोसो नागिरदों माबा मोनसे जेनेबा दायो बेयाव आं हाबा जानो फैखाबाय आं बिसानि फिसालाखौ हाबा लादों जोंनि न'निफ्राय बेयाव दायमारिनो थांगोन गाबोन समफोर इसानि न'खरनिया दायमारिनो थांगोन मा जायगायाव थांगोन दा गहपुराव थांगोन गफुराव गफुर मा गामि गफुर मा गामि थेङाबारियाव थेङाबारि ना औ दहाय माथो नों मासो दिखा जुलि खालामबारसिन आं थगायदोंमोन इखायनोथ' नोंसोरनि जोंनि बर'खौ बुंना होआमोन आं बुंनो बायथ' जाबाय गहपुरनिसो आङो थगायनाङा दे माने आं थगायला नाथाय आं मोनसे खोथा बुंनि आं थांला आंनि बिमा बिफाया मानो अयथासार खालामनांगौ इखायनोथ' आं फैला आंखौ नागिरना फैथों औ नोंनि मोजांखौनो माने दा नोङो गुबुनावसो आं दंफैयो मोजां नालाय मोनो आं बि सेंग्राखौ मोजां मोनो बिजोंनो थागोन खोनाबाय नानि नोङो दायो हारसानावसो दंफैयो नालाय बिनिखायनो जोङो बर'फ्रा नोंखौ जाहाथे बेफोरबायदि दाजाथों होननानै नायफैदों आरोना नोंखौ अनदोंसो दा जों गामिनि नालाय ओंखायनो नायनो फैदों आरो बबेनिफ्राय फैदों रिक्सा बिसोना जाबायलै मादै जाबाय एफा बायद' होनाङा आं इसा फिसालाखौ मोजां मोनो मा गामिनि नों मोजां मोननाया फिसाला गैयाथ' फिसाला सोर होनदों फिसाला गैया होननानै दङ हाबा होगोन मा नाम थगायदों नोंसोरो थगायाखै नानि नोंखौ मा नाम नानि नोंनि मोजां मोननाया मा नाम बिनिया नों मोजां मोननाया हाबासो होनसै मा नाम बेखिन्थ' नामा र' खिथानो नामखौ अरुन मा लिरो सावरा अरुन सावरा ना इटानगराव ना नोंबो बाहेरायाव थायोमोन नामा आं बाहेरायाव थायोमोन बेजों खामानि मावफायोमोन जोङो बेहायनो लोगो मोनलायदो आरो लोगो मोनलायदों आंनि बिमाया मिथिगौ बिफायाबो मिथिगौ दा नोंस्रानि न'खरनि मानसिफ्रा होआ होनो नागिराखैमोन ओंखायनोथ' आं फैदों नों माजों फैदों नानि ट्रेनजों ना आं ट्रेनजों फैदों आंनियाव 4:00 सफैदों आइया दाबो गाबना दं नाथाय आमाइनो फन हरदोंमोन आङो गफुर थेङाफोरानो फैगोन गाबोन फैगोन खोनाबाय थायो समायाखै नै समाय जादों थेङाबारि आफा बोरमाथ'नि समाय जादों थेङाबारिनि आं नंगौखौनो बुंबायबालाय बुंबायसो आं नंगौखौ बुंला नाथाय आं थाङा आं इयावनो थागोन आं मंगलखालि ओंखारलांगोन जाबाय नोंखौ हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन नामा नानि ओं बिसानि हाबा खालामगोन नों जेनेबा हाबा खालामगोन होननानै बुङाखैमोनबाथ' नों फैनो हायामोन ना एसे रां होनो दं ओंखायनो सिरि दोनदों इसोरनि गामियाव हमगोन जे फिसालानियाबो होनो दंमोन ना इखायनोथ' फैसाया बेसे होननानै खिन्थु आंहा बेसे होनांगौ इखायनोथ' एसे गिलुं जादों इखायनोथ' 10,000 होनांगौ आरो नों थाथ' गामि जोंनि गामियावनो थाथ' नोंखौ नागिरफैगोन नोंस्रा बाबो फैनो हागौ बा माने रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन नालाय नोंसोर मोजां मोनलायदोंब्लाबो एसे बिसार खालामगोन नालाय दा नोंखौ थगायदोंबो जानो हागौ नालाय बे मा सावरा होनदोंमोन अरुन सावरा नोंनि मोजां मोननाया आरोना दा इटानगराव दं आरो ने जागोन दे बेखौबो जों लेंहरनानै माने आल'सना खालामगोन आरोना नों बेयावनो था जेरावबो थांना जों गामियावनो था औ दे नानि बेखौ जों आल'सना खालामगोन नोङो जों गामियावनो थाबानो जाबाय आरोना नों खैथासोआव फैनाय नानि दाखालि बिस्थिबार खालि बिसिनाव दंबाय थायो नामा फुङाव आथिं उन्दुनो मोनाखै आङो सियार लाना ओरै उन्दुदों इखौ मा मोजां खोनागोन थांदोलै जेबो नङा दे नानि जेबो नङा आं फुंनिफ्राय ओंखाम जायाखै आं बोरैबा मोनगासिनो दं ओरैबा पेन्ट जादों लाखिगोनबालाय जेबो नङा नानि बिमाखौ बुजाय आं बुजायना गैला दा बिमाखौ बुजायदो बिमाया अबाया इसिना बिमाया र' बिमाखौ नायहैनि आङो हारसा न'खर आरोना आदिबासि ओमफ्राय दा मानसिया न'आव गैया नामाथाय नैबेनो बिसिनाव दंफैयोमोन जाहैदों न'आव गैया नामा हा এখন যাক নাই লাগে এখন তুই যাই কোনো হয়ে যাবি আমাদের পাশে যাব না ও বাইদেউ হ্যাঁ ও আপনার লড়া না না লাগে হ্যাঁ নাই আপনার লড়ার কি নাম আছিলে অনিল চাওড়া হ্যাঁ অৰুণ চাওড়া তাতে ইটানগৰত থাকে ন ইটানগর না ক'ত থাকে অৰুণাচল অৰুণাচল ও
টিকেটক আপুনি আগত দেখা পাইছিল देखा नहीं मैं अभी तो कहाँ से कहाँ ये हम तो नहीं जाने নাই জানেল না नहीं जाने नहीं जाने ये के बेजाय के नहीं আপোনাৰ ল'ৰাক নাম্বাৰ আছে না ফোন কৰকচোন मोबाइल ही नहीं নাম্বার নাই রে লুরা আমি নাম্বার ফোন কৰিলেতো গম পালে হয় এতিয়া मोबाइल মোবাইল নাই नहीं हम तो तोरे नहीं তা মোবাইলে নাইবা কেনকা ফোন করি নাম্বার মই মুখস্থই নাইবা নাম্বার মুখস্থ থাকিলেহে ফোন কৰিলে হয় গাঁৱৰ মানুহ নাই কোনোবা নাই কাৰো নাই বোলে मोबाइल नहीं के तोर মোবাইল ক'ত পাব ফোন কৰিলে बेटी से ना हम तो बागाने काम करो ना দা নিবিনি আপোনাৰ ল'ৰা আছে না কাম কৰাটো ইটানগৰত অৰুণাচলত বিনি চালায়ানো दा মানে बिनि फिसालायानो जाखो माथो जाखो এখানে आगो जालाबनो गोसो फैबायना सान माइनाखौ डाइरेक्ट होनदों आं नोंना माइनाव नोंना मामाइनाव मनिखा होनदों मनिखा आंखौ न'आव माइनाव होनना लिङो आर माइनाव लोखियालाय सोर नामा लोखिया लोखि गैया आंना सोर होनदों लोखि होननानै लोखि दंनो माथो गैया गान दहाय नु खुलुमबाय ओंखारलांदो बोसोरथाम मा खालामगोन थाम जाबाय जेबो खालायालै जेबो खालाया सोंनोसो आरो बिनि रायजोआ आंखौ जुदि होसोनोबो जागोन बिनिफ्राय हाबा जाया हरबानो गोसोआ नानि नोंखौ जों बर' हिसाबै सिनायबोदों अमा मा सोबावगोन नों हाबायाव नोंनियाव मबाइलबो गैयाबा दायो रागा जोंनानै थांबाय आरो मानसिया नै हे